अब हिंगे गजी स्टेशन फाइ सबायजाक हिंताबो हिंगे बाइसजों थांबाबो फाइमानि दाबो गजी बाजाराव सफायो मुखि बाय दङ बायनायनि अब हिंगे जों बाइसजों सफायो हजा थुमानि परे फंगो हिंगे बरक माता बारियाव पुनटान बागै फाइजा हिंगे आं बावबाय बाक्सा माता बारियाव उदयपुरनि माता बारियाव बेरायनानै फाइजा दाबो हिंगे बेरे दङ हिंगे बरक हिंगे तो पुनटान नाय माता बारियाव बरक बांखा नाय दिसुखौ बारा हिंगे बरासके बांगो बरक बांमानि अब हिंगे माता बारिनि जे मन्दिर उकलंनि बैकग्राउंड और हिंगे बुई मम दुकाति सलायो और हिंगे मम दुकाति सलायो मन्दिर उलातनि बैकग्राउंड और हिंगे पुनटानो लासनि नगो पुनटानो और हिंगे नायदि गन्टिरक बुई गन्टिर तगलायो और बुई रि रक खाय कालांगो गन्टियो रि रक खाय कालांगमानि बुई फाइनली नगो सफायै पुन सालामै पाइ वाति फाइका आसिके